हामबाय जत प्रेस मीडिया फाइमानजाक फैनाय रनो जबानि चिबायते खुलुमंगियाफोरो ताई जत लोगो जारा नाय तंनाय रनो आनि खुलुमं ताई हामजामंगियाफोरो दिनै जों प्रेस मीट खायनो नांखा तावनि बागै हिनबा बोसकांनि 31 अगस्त 2022 नि सालो TISF त्रिपुरा इंडिजिनास स्टूडेंट फेडरेशन नि आगरतला यूनिट कमिटी जों खाना थां दंगो मानिक्यकुट शारिक जरानि 5टा PMO जराव जों मानिक्यकुट जारा जारा आगुलियो कलेज पढ़ितंनाय यूनिवर्सिटी पढ़ितंनाय हयतोबा ग्रेजुएट मास्टर डिग्री खायजाक जारा जारा इंटरेस्टेड दंनाय चिनी TISF आगरतला टाउन कमिटी अथवा यूनिट कमिटी खाना थांथानि जतननो आं कबमं नारगो जतननो फाइ मानजा फैना बागै आं नंथानि आं कायसानि साखलायमं कबमं थाइंके हाय सानाय चिनी राजबारी पैलेस कम्पाउंड ने उंक्रुक बखा उत्तर गेट नॉर्थ गेट मानिक्यकुट स्वामी विवेकानंद जेटा स्टेबल ग्राउंड ने जस्ट गानावनो मानिक्यकुट अ जागाव जतनो फाइ माजा फाइके जानाय ताई कैसे साना मुचुगो विशेष खायै चिनी त्रिपुरासा जे सिक्लारक कोनो अर्गानाइजेशन बाय ग्रोंजा गरै तागो फियाबा त्रिपुरालेन हयतोबा ग्रेटर त्रिपुरालेन जबानो स्राय स्रायके अंखरै सातथारै जबा खायना मुचुगो छात्र आंदोलननि बिसिंते अन्यान्य आंदोलननि बिसिंते उमहाय खावा मुचुगै तंनाय उमहाय नेशनलिस्ट त्रिपुरासा निजिनि दफानि बागै सामु खायना मुचुनाय अमतिहाय सिक्ला जबर दंखाय बरनां ताइबो वेलकाम जानोबो sanam da katai bo bahai ke bus kamu samu khane चिनी TISF एकटा नारमु अबंखा ग्रेटर त्रिपुरानि जबाना ताइबो क्रा खायनानि बनि बागै जों नायो तला स्तर निसिमि साका स्तर इट मीन्स ग्रासरूट लेवल निसिमि चेराय खनाय निसिमि सिक्ला जुबक जारा स्कूलो पढ़ितंनाय कलेजे पढ़ितंनाय यूनिवर्सिटी पढ़ितंनाय उमहाय चिनी छात्र थेके रमुय चिनी अक्रा जरा बुरा बुरी जरा जों अबना ताइबो आंदोलन क्राक खायनाय बागै ग्रेटर त्रिपुरानि दाखिनो जों सेंट्रल गवर्नमेंट हइते जों नाना बागै जों छात्र संगठन TISF जों संसाका अबन चिन नाहारमो TISF की शुद्ध ग्रेटर त्रिपुरालेन नाहारे सिमी दे संसामानि क्लाइना एबाके जे स्टूडेंट रंगनो चुबा चुखाय कोनो प्रॉब्लम रंग खांके हेल्प खाय आमनि बागै बुदे ना छात्र संगठननि सामुंखा मेन बुनि विजन दंगो बुनि नाहारमुंखा जेतो स्टूडेंट नि जे प्रॉब्लम अबनो तै बुसकांगो नारगनानि गवर्नमेंट नि बुसकांगो पेस खायनानि सो गवर्नमेंट अबनो सल्यूशन खायना बागै बनो बाध्यता खायनानि सो छात्रनि गोबां प्रॉब्लम दं जों नुगो स्कूल तागो गोबां स्कूल हामिया हॉस्टेल लक दं बोर्डिंग जेटा हॉस्टेल आजागा तंनानि मतो परिबेसिनिया तंखा हॉस्टेल दं फियाबा माइमुइ चामानि चारिमानि काहाम करे दैनि सुजुग सुबिदा करे खाता कलम बय लाइट ओमाय अनेक किसुनो बियाल दं लामा करे ओमाय स्कूल थांना बागै लामा करे ओमाय गोबां बियाल दं चेरंनि ओमाय रंनो तुइ तो चिनि आंदोलन तंनाय फियाबा अबना गारिबो चिनि मूल उद्देश्य मूल आंदोलन खा ग्रेटर त्रिपुरालेन सानमुनो ताइबो क्राक खायना बागै चिनि TISF जोंनुको गोबां स्कूल रगो ताकफानो रों सोलोंनाय र खरग नै एडिसि स्कूल रगो रों फोरोंनाय र खरग नै तै रोंनग रग ताकफानो अबो करै काहाम करै बेंच करै आमहाय रंनि बागै TISF रगले तामो बरक स्टेप नानाय आमति रंनि तै अब त आंसायनो कातासिनो न जेटा जों चिनि कर्तव्य खायते बेरियाव तो जों खालायनाय न आंदोलन खालायनाय आंदोलननि बिसिंतिनो गणतंत्र देश आंदोलन खायाखै मुं समाना करे जबा खायना नांनाय न अहाव कथां तनाखै जबा मा खायनाय गाजि इंडियाव एकटा रूल नुखाजों गणतंत्र रूल खा जे कोनो निनि फैसिलिटीज नानाखै आंदोलन मा खायो आंदोलननि बिसिंतिनो जों माबा मानो सो चिनि TISF ताकसु जरा
umah school to visit khaya ko fiabai jeng chini committee প্রত্যেকটা সাব ডিভিশন খানা বাগৈ जों চাইদলি दङ जाहाथे जों दाख्रि दाख्रि खेनो जे चिनि छात्रनि समस्यानो जों बरंनि खानि बरंनि लगे थाङै बरंनि लगे गोरोङै बरंनि समस्यानो जों समाधान खेनो बागै चाइदोंना बागै जों ताइबु राखे बाजाय मानाते हेन बागै जों ताबुक साब डिभिजन वाइज जों दुरखाय दङ जों बेरायलि दङ नायथुगै दङ साबो टिआइएसएफ नि बागै बेलायखिनो टिआइएसएफ नि बागै साबथारनाय साबो टिआइएसएफ नो ताइबु राखे दिसाय मानाय ओमाय जों लिडारशिप नायथुगै दङ एन्ड बिसेस गाय जों थांनाय सालायनि बिसिङावनो जों तीनटा साब डिभिजन जों इनचार्ज जों जंखा पुइला जों करबुक साब डिभिजन जों इनचार्ज जंखा बनियागलो अमरपुर साब डिभिजन जों इनचार्ज जंखा एन्ड बनियागलो जों गन्डासरानि बहायनो जों खरबा जों इनचार्ज जंखा एन्ड बिसेस गाय अमरपुर कलेज तै गन्डासरा कलेज नि बहायनो जों इनचार्ज जंखा TISF ki sudo Tripura simde unit khaja katai kubon phata haste oro Tripuran boro pori tongnai rok tongo Shillong Guwahati Delhi abo hairo boro ar boda unit namda na TISF just recently chini bubagra announce kya boni bagai jeng amsuk haksalo thangmaya ko amsuk wan sugi meya ko first of all chini Tripura bisingono chini protector sub division level jeng chini committee khamani yagulo and chini state Tripurani je chini committee tongnai je committee state committee jeng abo jeta central committee or central committee rok khamani yagulo no jeng tere jeng father how je chini sikala rok chini Tiparasa kungthai bara rok indigenous rok je college rok pori je pialang tongone bornei loge bujon kornai haste to gobangma student wings tong jeman SFI TYF gangkai TSF issue hai borong ni bai nong neo je TISF bo hai phelai mong to phelai mong kaisa no obongka political wings jeta politically joto political party ni no kaisa sadar songton tongo SFI TSU obongka CPIM ni NSUI abo Congress ni BJP ni ABPP omai ke जों थांनायाव IPFT नि बहाय नुका आर्टिसा नै so abo Tripura mothani बहायनो चिनि पार्टी नि बहायनो कायसा independent या कायसा full fledged कायसा पार्टी बाय गोरोंजाक चिनि कायसा छात्र संगठन तंगना नाव हिनो चिनो TISF संसद